जावैसो जावैसो मा नांबायदों नों बेवहाय आरो आं नोंनि जावैसो नंला जारसि फिसा जालांबायसै थांखानाय बाथ्राफोरखौ साननानै रागा जोंना जेबो मुलाम्फा गैला नों आंनि फिसाजोखौ अननानै लायफिनदो ओइ बोराय नों आंनि हौवाखौ दा बुरखायसै नोंनि फिसाजोआनो मोजां नंखाया बेखायनो आंनि हौवाया गदाय लानांगौ जाबाय जोलैयानो मोजां नंखाया बे नै फिसा नोंबो आंनि फिसाजो बायदि गावनिख्रुइ देरसिनखौ बेबादि बुंनो मोना ओइ बोराय आंखौ बुजायनायनिख्रुइ नोंनि नोंसाजोखौ बुजायथां एसेबां बुजिनो गोरोंमोनब्ला नोंनि नोंसाजोनि आखला बेबायदि जानाय नङामोन नै एक्सबियावसो नों दा बारा बुंना जेबो लाब गैया दा नों थांनो हासिगौ जागोन आं थांगोन नाथाय फंसे खोथाखौल' गोसोआव ला सानसे नोंबो बुजिगोन नों आंनि फिसाजो होखारना बेसे गोरोन्थि खालामखो थां मिथियाबाबो आंनि नोंहालाय मा नांजादो थां स्वामी मा आंनो आइफन गंसे नांगौमोन बै बोराय मबाइलखौ सलायनो बाथारबाय आं अ मेरे सान का टुकरा नोंनो होआबा आं सोरनो होनो नै दानो लायनोसैबो आं नंगौना स्वामी आंनि स्वामिया जा मोजांखा न अके बेबी मोजाङानो जागोन राकेश फिसा अ आदैसो माथो माबोरै आदै खबरफोरा गासैबो थिगैनो दंना राकेश फिसा खबरखौ मा बुंनो आङो नोंथ' गासिबो मिथिजोबखायो बेफोर खोथाखौनो साननानै दिनै नोंनि सेराव फैबाय राकेश फिसा आदै नों मा बुंनो नागिरदों आं गासिबो मिथिजोब्बाय आंबो मिथिगौ बियो आंखौ दाबो मोननो लुबैयो नाथाय बियो बै जुलि जानाय समाव साना हौवा माबोरै जुलि जानाय आंनि फारसे एसेबो सानासै दा बेफोरखौ बुंनानै मा लाब जानो गोनाङा जाखालांबाय आं दा मा खालामबावनो नोंबोथ' जुलि जाबाय दा आदै आं जुलि जायाखै मा नंगौ आदै बै खालि आंनि लोगो गपाला आंनि दुखु खस्थ'खौ सहायनो हायैयाव बेफोरबायदि बुंदोंमोन आं बेखौ जोबोद रायबाय आदै आं बेनि जानानै नोंनाव निमाहा बिबाय आदै जाहाथे बेखौ जेबो बुङा जागोन दे आं जेबो बुङा राकेश फिसा नों हायोब्ला आंनि फिसाजोखौ अनसायफिनदो आं नोंनि आथिङाव हमनानै खुलुमो आदै अननानै नों आंनि बेफोरखौ मा खालामनो नागिरदों आदै गेदेरा उन्दैनि आथिं हमनो समाया जियानो जाया मानो नों आंनि फिसाजोखौ अनसायफिनदो राकेश आदै आं साननानै नायसिगोन थेवबो फंसे खोथाखौ बुंनि आदै सनाथिखौ लाबोनायनि उनाव समाजा आंखौ मा साननांगौ आरो लोगोसे आं सासे समाज सिबियारिबो आंनो बेबायदि समाजाव बेबायदि जुलि जाखानायखौनो लाबोना समाजाव मा मोखां लानानै ओंखारनो आदै नोंथ' आंनिख्रुइबो बुजिनो गोरोंसिन आदैयाबो एसे साननानै नायदो बेसेबां सानबावनो आं राकेश साननो जेबोआनो गैला बेखायनो आदै मानसिखौ सिनाया गारा फिसाजोखौ गथायना नों जोबोद गिदिर गोरोन्थि मावबाय मानसिखौ सिनायग्रोनांगौ मा खालामो गामिनि मानसिफोरजों सिनायलायग्रोनांगौ बे हौवानि एबा हिन्जावनि न'खरा माबायदि गासिबो मिथिनानैसो गावनि गथ'खौ बिलाइनांगौ आदै अ राकेश आं जोबोर गिदिर गोरोन्थि मावबाय
आदै गोसोखौ हमथा जा जानांगौ उनाव गासिबो मोजां जागोन आदै आंहाबो दस्रा जायगायाव खामानि दङ उनाव मोजाङै रायलायसिगोन थाथ'दो आदै राकेश फिसा नों खोथाखौ एसे साननानै नाय जागोन दे आदै ঐ ৰিংখাং অকলে অকলে কি কৰি আছা ইয়াতে माथो खालामबावनो दं आरो बिदिनो गोदाव सोरावनो তোমাৰে ভাল দিয়া মইহে জীৱনত বহুত পস্তালো বিয়া পাতি मा होनो नोंहासो मोजां जाबाय हिन्जाव मोनबाय आंहासो हिन्जावखौनो लाबोनो हाला সোনকালে আনা নহ'লে ৰাকেশৰ দৰে ঠগি গ'লে পিছত বিচাৰিলেও নাপাবা थोद मा सुनि सुनि खोथा बुङो नोंलाय थु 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 लोगोसोना दुश्मनब्रा नोंलाय মই কি কৰিলো दे जाबाय थांदो नों न'आव दा हिन्जावजों रायजालायगोन नों আবে তোৰ দৰে নহয়তো মাইকীৰ তলত থাকা है फाल्टुसो खालामदों आङो दे नोंबो थांदो न'आव आंबो थांसै न'आव দে दे হেল্ল' দেউতা ঐ ক'ত আছা কাম চাম নাই দিনটোতো ঘূৰি ফুৰা বুঢ়া বাপেৰৰ ওপৰত কিমান দিন খাবি আৰু তই কিবা এটাতো কৰিব নোৱাৰা আৰে দেউতা তুমি চিন্তা নকৰিবা এদিন মই ডাঙৰ মানুহ হ'মতো তোৰ মোৰতো বিয়াখনতো ফাল্টুমি কৰি পাতিলিয়ে দে राकेश मा खालामदों नों बेवहाय सनाथि दं बेवहायनो माबा माबि सानलाबायना नंगौ नामा मा खबर राकेश मोजाङैनो दं नोंहालाय सनाथि आंनियाबो मोजाङैनो दं दाख्लै आफाया नोंनि सेराव फैनायखौ आंखौ आफाया बुंदोंमोन खोनाना जोबोद गोजोनबाय थारैनो आं नोंनि जामारसिगोन सनाथि आं फंसे खोथा बुंनि नों दुखु मोनाथ' दे बुं आं जेबो दुखु मोना दे राकेश थारैनो नों दुखु मोनमाराथ' आरे बाबा आं जेबो दुखु मोना नों आंनि सेराव फैबाय जेब्ला दुखु मोननायनि खोथायानो गैया दे बुं दे राकेश नै सनाथि आंनि लाइफआव गुबुन फैबाय आरो आं बेखौ गारनो हाला माने मा बुंनाय जादों बेफोरो नों जि खोनादों बेनो आंनि जिउआव सोरबा गोदान फैबाय आरो आं बेखौ गारनो हाला आंखौ मोननो लुबैनांला सनाथि प्लिज हायोबा नों आंखौ निमाहा होदो सरि बुंनायनि सिगां खेबसेबो सानना नायदियासै नों आं माबोरै थागोन आरे थार गोसोजों मोजां मोनदोंमोन आं नोंखौ मानो बेबादि खालाम सानखो नों आंखौ हो बुंबायना आं गोदान मोनबाय होनना बे खोथाखौ साननैनि सिगां मानो बुंदिया नों हो मानो बुंनो हो बै समाव मा आंनि फारसे जेबो साननायानो गैयामोन आं हानाय नंला सनाथि नों थांनो हासिगोन जागोन आं जेबो बुंला नाथाय फंसे खोथा खोनासं मा बुं दिनै नों आंनि मोजां मोननायजों गेलेबाय आरो गुबुनजों दा गेलेसै मा दासो बुजिनो रोंदों सिगां माखौ साननानै आंखौ गारनानै थांनाय बै समाव बेफोर खोथाखौ साननाय मोनब्ला आं नोंनि जागौमोन थारैनो समाव मानसिफोरा जेबो बुजिमारा जेब्ला समा बारग'यो अब्लासो बुजियो आंनो बुजिदोङा दा नों बै गोदानजोंनो गोजोनै थादो
हो समिला बाय आइफोना सना आं आइफनखौ होनो हानाय नंला मा मानो होनो हाया आंनाव एसेबां रां गैया सना आइफन बायनो मानो हाया हा फाननानैबाबो फैनांगोन आंनो मिथिबाय बालुआ रथ' नों न' सिङाव हाबनो मोना जेब्लासिम आंनो आइफन बायना होनो हाया अब्लासिम आंनो दा नुजाफैखा मानो मोना बे आंनिसो न' आं गावनि न'आव थायाबा बहाथो थानांगौ आं मा मिथिगौ बेथ' आंनिसो न' आरो बेथ' नोंनिनो नंला दाथ' आंनिसो जाबाय आं जेरै गोसो बिदिनो खालामनो हायो नों बायदि जाम्बा हौवाया आइफन गंसेखौनो बायना होनो हाया मा बादनि हौवा नोंलाय थां सिगांनि होखानाय हिन्जावनि बिनालाय थां नोंनि बै सनाथि अनसुलिनियाव आं थाङाबो लाबाबो मा हो नों आंजों मोजां होनजानो लुगैदों नामा थां ओंखारलांबाय न'निफ्राय सानदों नामा नों गैयाबा आं थांनानै थानो हाया नों बायदि थाइसे थाखा गैयै मानसि नङा आं आरो बे नोंनि हा हु न' गासैबो आंनि गोजासो आरो नोंल' आंनि हौवा नङा आंहा गोबां दं नों दा थांनो हासिगोन सनाथे ओइ सनाथे रथ'लाय दैमालु दैमालु नों दिनै मा गोसो लानानै लामानि बिबाय आरिखौ रायदावखो आंखौ निमाहा होदो सनाथे आंथ' नोंखौ मालाबानो निमाहा होखाबाय नाथाय नों दिनै आंनि गोरबोखौ लांनांगोन नोंनि अननाया आंनि गोरबोआव थाबाय थाब्ला आं मालाबाबो गोजोननाय नङा हाबा जाखांनानै गावनि बिसिनि बांद्राय अननाय लुगैनानै नों गदाय लाबोबाय आरो इसोर बायदि फुजियोमोन आं नोंखौ नों आंनि अननाय सिबिनायखौ एसेबो बुजिदिया बै समाव नों आंनि फारसे सानो समानो गैयामोन दिनै नों आंनि गोरबोआव जेसेबां अननाय दंमोन गासैखौबो लांफिनदो आं नोंजों होखारजाबाय बेवहाय आंहा जेबो हांमा गैया नोंदि दिनै आंनि सेराव फैनानै निमाहा बिफैबाय आं बेयावनो गोजोनबाय आं दिनै गावनि जिउखौ गावनो जाना लाबाय आंनो पापि आंनो सुनि आंहा जेबो निमाहा गैया मोजाङानो दा जोंनि अनलायनायाव फोथायलायनायानो गैयाब्ला संसार जानानैलाय मा लाब संसाराव फोथायलायनाय थाब्लासो अनलायनायजोंनो बुंफबो आंबो नोंखौ जोबोद फोथायदोंमोन दैमालु नाथाय नोंसो गुबुननि बांद्राय अननाय लुबैना गदाय लाबोबाय जि जाबाय जोब्बाय गोरोन्थिया नोंनिनोमोन दा बुंना जेबो लाब गैला दैमालु नों आंखौ डिस्टार्ब होनांला दैमालु आं थांसै थादो सनाथि नों आंखौ गारनानै थांबाय थां मानोना गोरोन्थिया आंनिनोमोन